दिनैहाय आङो जायफोर बिजाथिफोरा मेट्रिक आनजादखौ होदोंमोन देग्लाय 2021 नि जे बेच गिबि गिबियाव आं बिसोरनो हामलायथि बावहरग्रोबाय आरो बेजों लोगोसे दिनैनि जे रिजाल्ट दा जों इउएन एकाडेमि नैबे क'क्राझारनिफ्राय खुब सेटिसफेक्टरि नङाब्लाबो रिजाल्टनि जे पार्सेन्टेज बियो बांद्राय गाज्रि जायाखै जों बुंनांगोन। जोङो देग्लाय सा 163 जन होदोंमोन। बिनि गेजेराव जों रिजाल्टआव नुदों सा 89 जना फार्स्ट डिभिजन थांदों आरो 60 जना सेकेन्ड डिभिजनाव 8 जना थार्ड डिभिजन बे 7 गथ'आ फेल जादों आरोखि। आरो हाइस्ट पार्सेन्टेज हिसाबै जों नुनो मोन्दों देग्लाय बहुद दावखोबोदों जोंना हाइस्ट पार्सेन्टेजाव थांदों 95.6% एबाराव। थांनाय बोसोरनि जे रिजाल्ट कभिड-19नि बेवहाय गथ'फोरनि माखासे एचिभमेन्टबो दङ अबयसे खिन्थु बाखिखिनिया बे एसेसमेन्टनि सायावनो होनो थिननायमोनथ' आरो सिगांनि रिजाल्टफोरनि सायाव बेस खालामनानै जिहेतु रिजाल्टखौ बानायनो थिननाय जादोंमोन। बे हिसाबै थांनाय बोसोराव जोंहा बांद्राय जोंहा बुंनांगौ गैला एस पार दि गभर्नमेन्ट नर्म्स हिसाबै जि जालांबाय बे जालांबाय। आरो देग्लायनि रिजाल्टआ जिहेतु गावसोरनो फरायसाफ्रा होदों लिरदों गावसोरनि मेलेमजों साननानै हनानै बा फरायसालिफ्रा जे बिबान लानानै फोरोंदोंमोन बेवहाय जि फैनाय स्करारफोर आरोखि बियो खुब जोङो थांनाय बोसोरनिफ्राय अनेक माने बाख्नायथावसिन जादों जों बेखौ बुंनांगोन आरोखि। सानै माने जोङो डिस्टिंसन हिसाबै 89 जनाव सा 11 जोङो मोन्दों आरो बेनिफ्राय स्टार हल्डार हिसाबै जों मोन्दों सा 26 जन नुनो मोन्दों। आं जे सानै गथ'आ 100आव 100% लाखिदों जेरै बड' साबजेक्टआव जुगामि होननाय सासे फरायसाया लाखिदों आरो सासे सुबुंसार होननाय बिथाङा मेथ्स आरो एडभान्स मेथ्सआव 100आव 100 लाखिदों आरोखि। ओंखायनो देग्लायनि स्कर बोसोरनिफ्राय अनेक साबसिन जादों आरोखि नुनो मोन्दों सार। दे दानि आसामनि जे टप 10 लानाय दा बेनि माबाखौ नायोब्ला जों नुयो बर'फोरा नंगौ जे जों टप 10आव गाखोनो हायाखै खिन्थु देग्लायनि जे मार्क्स स्कर बर' फरायसाफोरनि बियो लासै लासैनो टप 10 फारसे थांदों बुंनांगोन। खारन देग्लाय जों नुदों इउएन एकाडेमि ग्रुपनिफ्रायनो कुमारिखाता आरो मोनसेया जाहैबाय खैराबारि इउएन एकाडेमि बिनिफ्राय सानै फरायसाया 97% लाखिदों आउट अफ 600 582 मोन्दों। आरो जोंनाव जों नुदों हाइस्ट पार्सेन्टेज हिसाबै 95.6% बियो मोन्दों आउट अफ 600 575 आरोखि। बे हिसाबै जे बर' गथ'फोरनि जे एचिभमेन्ट जों बेखौ नुदों देग्लाय अल आसामनि जे लास्ट 10 टप बे हाइस्ट मार्क्सआ बेना 582 दा 585 दा जोंनि इउएन एकाडेमिया देग्लाय मोन्दों 582 10% लेसाव जोङो माने साक्सेस खालामनो हायाखै बिजों थिदों जों गुबुन बोसोराव बेखौ हाहैगोन आरो। माने माखासे खारनबो दङ आरो जोंनि बर' अभारअल माबाखौ नायोब्ला इक'नमिक कन्डिसननिफ्राय नायनानै फेमिलि बेकग्राउन्डनिफ्राय नायनानै अबयसे बेयो बिनि सायावबो नेया आरो फारसेथिं जोंनि जे जायफोर माने टिचारफोर इभुलुसन खालामग्राफोर आरो बिनि सायावबो डिपेन्डमोन। खिन्थु बे हारा जों दिनै बाङै बांनानै जों नुदों जे बे इभुलेटरफोरनि सायावबो मोनसे एसे माबाया फैबाय आरोखि कनफिडेन्स बा एचिभमेन्टआ फैबाय। बे हिसाबै जोङो अभारअल जिनिसफ्रा बिनि सायाव नेजोबो नालाय बेनिफ्राय बे बर' गथ'फोरनि नाजानायाबो नाजाद्रायै नङा स्कुलफ्राबो नाजादों फरायसाफ्राबो नाजादों। बे हिसाबै जे जोंनि पार्सेन्टेज जे एबसुनि जे 2006आव जि स्कर खालामनाय अनलि 70%खौनो बारामोन आरोखि 80% मोनामोन। दा खिन्थु बे फैयै फैनानै जोङो सासे बर' गथ'आ जे साक्सेस जादोंमोन टपार मोन्दोंमोन बिथाङा मोन्दोंमोन अनलि 96%ल'। थांनाय बोसोराव बिबुंसार थांनाय बोसोरना बोसोरथामसो आगोल बिबुंसार देग्लाय बै सानै गथ'आ बेखौ बारदों आरोखि। खिन्थु आनलाकिलि आसामनि जिथु 10 टपनि जे माबा पार्सेन्टेज लाखिनाय हारा जिहेतु बे बारायलांबाय थादों ओंखायनो जोङो देग्लाय जुदिब्लाबो जोंनि बर' सासे गथ'आ 10 टपाव थांदोंमोन बिनि पार्सेन्टेजआ 1.5% बारामोन 1.5%। अब्लाबो बिथांमोना थालांनाय बायदि जाबाय आरो बेयो बुंनो थांब्ला जोंखौ आनलाकिबो होनजायो आरो बे खेथ्रआव। दा बे जिनिसखौ जोङो बुंबाय थाखायो जे नंगौ ओरैनो जोङो जोंनि जे आंनि जे कनसेप्ट बे जाहैबाय जोङो स्कुलफ्रानो 100% माबाखौ बिबानखौ जोङो लानो हायो। दा बिनि गेजेराव खिन्थु गारजेनफोरनि जे माबा बिबान जों बेखौबो नाङा बुंद्रायाखै
जे जायफोर गार्जेनफोरा जों स्कुलफोरा नाजानायजों लोगोसे फरायसाफोरनि नाजानायजों लोगोसे माने केयारफुल जायोब्ला गार्जेनफोरा आरोखि गावनि गथ'नि सायाव होमबाना रिजाल्टफोरा बा गथ'नि जे इडुकेसन लानाय बे मोजां साक्सेसफुल जानो हायो। बेनिखायनो आं गार्जेनफोरखौ बेखिनिखौल' खावलायो, आं पेरेन्ट्स मिटफ्रावबो बुङो जे गावनि फिसानि फारसे जोङो नोजोर होनांगौ, खेल लाफानांगौ आरो अब्लानो मोनसे गुड माबाया इडुकेसन लानायनि जे परिबेस बेखौ मोननो हायो गथ'आ।